खुलुमबाय स्टुडिअ आं दायो दं राजीब बसुमतारी। बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव आसामनि राजखान्थि गुबुन फारसेथिं जोंनि बिटिसिनि राजखान्थि बेखौ लानानै मोनसे खौरां लानानै फैदों। बाथ्राया जाहैबाय गगৈ आरो पीयूष हाजरिका आरो बिथांमोनखौ दिनैनि समाव रायजोआव रावबो मिन्थियै गैला। एमएलए अखिल गगৈ आरो मन्त्री पीयूष हाजरिका बिथांमोननि सानैनि गेजेराव माबायदि सोमोन्दो दं बेखौबो आथिखालाव रावबो मिन्थियै गैया। एमएलए अखिल गगৈ आरो मन्त्री पीयूष हाजरिका बिथांमोना सासेया सासेखौ गोबां बाथ्राजों नांलायो, सम सम सासेया सासेखौ गुन्डा, टोलगेट माफिया बायदि गोबां बाथ्राजों बाथ्रा दान्थे-बिदान्थे खालामनायखौ नुबाय थायो। नाथाय बिथांमोना गावनि हारिनि थाखाय खौसेथि, बिथांमोना राव हारिमु आरो जौगानायनि थाखाय खौसेथि एबा जौगानायनि मुङाव खौसेथि। बहाबा लोगो मोनोब्ला सासेया सासेखौ गोबालायो, सासेया सासेनो गोदोनायाव मान बावो, जंखायो आरो एदावलायो। बिथांमोननि राजखान्थिखौ नुयोब्ला गोसोआव सम मोनसे मोजां मोनो, गोजोननायबो मोनो। नाथाय जोंनि बिटिआरनि राजखान्थिगिरिनि गेजेराव अखिल गगৈ आरो पीयूष हाजरिका बिथांमोन बायदि बर' हारिनि मुङाव, बिटिआर जौगानायनि मुङाव, राव हारिमु जौगानायनि मुङाव बेबायदि सासेया सासेजों गोबाख्रबनाय नुनो मोनगोन ना? जोंनि रायजो एबा बर' रायजोआ जोंनि बिटिआर राजखान्थिनि एबा राजखान्थिगिरि बिथांमोननि गेजेराव बेबायदि अनलायनाय खौसेथि जागोन होनना थारैनो आसा खालामनो हामारगोन ना? आरो माब्ला हागोन? आसामनि मन्त्री एमएलए बिथांमोना बिधान सभा बायदिफोराव सासेया सासेखौ दान्थे-बिदान्थे खालामलायो, बेयो थार बाथ्रा। नाथाय बिथांमोना बायजोआव लोगो मोनोब्ला बिदा फंबाय बायदि गोरोबलायफिनो। बाथ्राजों बिथांमोना मोसा बायदि एबा मोसाजों मोसा लोगो मोनलायनाय बायदि जायो। नाथाय बिथांमोना असमिया हारिनि थाखाय खौसेथि, ओनसोल जौगानायनि मुङाव बिथांमोना गावजों गाव खौसेथि। नाथाय जोंनि बिटिआरनि राजखान्थिगिरिनि गेजेराव आसाम रायजोनि राजखान्थिगिरिफोर बायदि मालाब्ला मोनसेया मोनसे हानजानि राजखान्थिगिरिनि एदावलायनाय, गोबालायनाय नुनो मोनफेरदोंना नोंथांमोना? माला सोलोंगोन जोंनि बर' हारिनि राजखान्थिगिरि बिथांमोना? बर'नि राजखान्थियाव बेफोरबायदि नुनो मोनगोन होनना जों फोथायनो हागोन ना माब्ला आरो हामारगोन ना? नैबे जोंनि स्क्रिनाव होनाय माखासे भिडिअखौ नाय आरो बिथांमोना गावसोरजों गाव गोबां बाथ्रा जंखायलायनाय एबा एदावलायनायखौ नुनो मोननाय जादों। एमएलए अखिल गगৈ आरो मन्त्री पीयूष हाजरिका बिथांमोना गोबां जंखायलायदों। बिथांमोनखौ सम मोनसे जों गोबां खौरां बिजोङाव गावसोरजों गाव नांलाय खमलाय एबा बाथ्रा दान्थेलायनायखौ गोबां खेब नुनो मोनबाय थायो। नाथाय मैयानि गेजेरावहा अखिल गगৈ, एमएलए अखिल गगৈ आरो मन्त्री एबा रायजोनि मन्त्री पीयूष हाजरिका बिथांमोनजों मोनसे लामायावनो थाबायदों। बिथांमोना जौगानायनि मुङाव, असमिया हारिनि मुङाव, राव हारिमुनि मुङाव अराय खौसेथि। बिथाङा आरो एमएलए अखिल गगৈ बिथाङा बेनि गेजेरावनो बिथाङा फोरमायदो जे जों हारिनि थाखाय खौसेथि, जौगानायनि मुङाव जों खौसेथि। राजखान्थियाव गोबां बाथ्रा दान्थे-बिदान्थेब्लाबो जों नाथाय असमिया हारिनि थाखाय जों खौसेथि होनानै बिथाङा मैया खौरांनि गेजेरजों रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव, बर' हारिनि मुङाव, बर' राव जौगानायनि मुङाव, बर' ओनसोल जौगानायनि मुङाव माब्ला बेबायदि खौसेथि नुनो मोनगोन? जोंनि बर' रायजो राजाफ्रा, साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बर'नि राजखान्थिगिरि बिथांमोनखौ खौसेथिखौ अरायसम जाजानो लुबैयो। नाथाय जों माब्ला बेबायदि खौसेथिखौ नुनो मोनगोन?